Good morning, लोगोफोर माबोरै दङ आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं। गाबिया स्कुलाव थांनो ओंखारबाय। दिनै माने एग्जाम दं दिनैबो। दिनै सानसे ओमफ्राय आरो सानसे दंबावो। बेनि उनाव बिसोरनि LKG नि जा एनुवेल एग्जाम बेयो जोबसिगोन। दिनैबो माने गामियाव मोनसे प्रग्राम दङ। हाबा जानो थांनाय माने आठमंगला जानो फैगोन। बेवहाय थांनो माने थांगोन दायो दसे उनाव जेब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। दायो आं हाबा थिलियाव सफैबाय दानगासिनो मानसिफोरा। बेखौ दोनना फैदां गथ'खौ खोदै हानबाय गोखैनि थाखाय दायो। फाइनालि आङो आलासि गोदान जानो फैनाय प्रग्रामाव थांनोसै माने फैबायानो खोना आलासिफोरा दासो थांनो नागिरदों माने एसे गोबाव जाबाय माने देलायबायथ' एसे क्रिम पाउडार होबाय दारि सैबाय माबा माबि खालामबाय ओमफ्राय न'आवबो रावबो गैयामोन नालाय दसे न' नेथ'बाय दायो माने थांनोसै। रान्दिनिफ्रा गामिनि ना बिन्स बाजा नामा दंना सोलिबाय दं। आलासिफोरा दायो सफैथ'वाखै बेनो साइनासालियाव। बेथिंजाय डाइनिं हल बेयो माने ओमफ्राय बैथिंजाय रान्दिनि हल सफैबाय। हाय सफैबायानो जिरायगासिनो गासैबो माने सोमोन्दो मा जागोन बेयाव जागोन ना दे बे जाबाय आलासिफोराव लाबोनाय मेथाइ फिथा एसे गोलाबाय दं र' लागोन दे गासैखौबो लाजिदो नै नोंसोरखौ खुलुमनो हामा आंखौ आं बिमायसो जायोना आंखौ बे जाहैबाय अमा बेदर ओमफ्राय अमा थावख्रिनि बिराद गोथाव जाखागोन ना दालि दांनानै लोगोसेनो थाबाय सबजि लाब्रा मा दं आरो जों थाबाय गोखै खोदैनि ना खोदै बादाम मा होनो भाजि गोरान भाजि दे आलु फिसा ना ना जोंनालाय केदिखौनो लोंनोसै एसे एनके दिखाई दे मिनि गासैबो
बैरानायखौ काबिया दे सेंग्राफोर जा माला जिद' जा बुरजा बुरजा जानांगौ मा एसे खम खम जायो नोंसोरलाय सेंग्राफोरानो दे जा फोजों मा लासै लासै जादो आंबो जानो होननानै बिसिनायावनो माबायाव थांगोन ना माबायाव दायो आलासिफोरखौ बिदाय हरनोसै बिदिब्ला